UPPL देरहागोन, BPFआ देरहागोन, बा BJPआ देरहागोन, बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। BJPआ देरहाबाबो, UPPLआ देरहाबाबो, बा BPFआनो देरहाबाय, अब्लाबो जों नर्मेल मानसिया नर्मेलानो, जों जेबो मोना बेयाव। जों मोनगोन मा अनलि इलेक्सन टाइमाव मा मोनगोन जों एसे एनै जानाय लोंनायनि खरसा मोनगोन, आरो मा मोनगोन थाव खरस मोनगोन, बास बेखिनियानो साननि खरस, बेफोरनिल' मा मोनगोन जों फैसा मोनगोन जों एसे एनै, बेनिफ्राय मा जेबो मोना जोङो। मोनगोन ना सोर मोनगोन? गोजौ गेदेर लेभेलनि सुबुंफोरा मा मोनगोन? थाखा मोनगोन, बुरजा बुरजा मोनगोन। नाथाय जों मा जों नर्मेल मानसि, जों मावना जाग्रा मानसि मा जों बेसेबांखौनो मोनगोन, जेबो मोना जोङो। बेसेबाङालाय मानो जों हाजिरा मावनानै जोङो मोनो। जोंनि बर' सुबुंफोरखौ मोनसे कुइसन खालामनो सानदों, मानो मोनसे पार्टिखौनो एसेबां खर' माबा गोसो होलायनानै सापर्ट खालामो? मानो एसेबां जि मोजां मोनोना मोनसे पार्टिखौ? बे बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा दे। जों पाब्लिकआ मोनसे पार्टिखौ फुल्लि सापर्ट खालामनो नांखाया माब्लाबाबो। जोङो मोननै मोनथाम पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ। सापर्ट माने डाइरेक्टलि सापर्ट नङा, इनडाइरेक्टलि। आरो जों बिसोरखौ कुइसन खालामनांगौ, नोंथांमोना दि 5 बोसोर सरकार सालायनानै जों पाब्लिकनो मा होगोन, मा मोजां खामानि मावगोन, जों बेफोरबायदिसो कुइसन खालामनांगौ। डाइरेक्टलि जोङो बिसोरखौ सापर्ट खालामोब्ला बिसोरना पावारा बांसिन जायो, दुगाया बांसिन जाहैयो। बिदिनो बिसोरो भटखौथ' लाबाय, लानानै देरहागोन, देरहानानै सरकार दागोन, सरकार दानायनि उनाव मा खालामगोन? जों रावखौबो नायफिनला बिसोरो। जों मा मानसि? जों हाजिरा मावना जाग्रा मानसि। जों गावजों गावनो एना एनि जालायगासिनो जोङो दा बर'फोरनि गेजेराव। मोननै पार्टि जाना होबाय नालाय, रावबो रावखौबो नायलायनो हाया। बे पार्टिया बेखौ नायनो हाया, बे पार्टिया बेखौ नायनो हाया। बिदिजों बोरै जानो? जों बिसोरखौ कुइसनसो खालामनांगोन, नोंसोर साला इलेक्सन दारायगोन, देरहागोन, देरहानायनि उनाव मा मावगोन नोंसोरो 5 बोसोराव? मेन पइन्टआ बेनो, स्टुडेन्टफोरनि थाखाय मा मावगोन? मेन बुस्थु जोंनि स्टुडेन्टआनो। स्टुडेन्टफोरखौ जों मोजां खालामनो हायाबा गैला। बिथांमोना बुङो हारिनि थाखाय आं बहुत खामानि मावबोबाय होनना बुङो। थिगानो, हारिनि थाखाय खामानि मावनांगौ, बेखौथ' मावथारनांगोन। आरो बे गभार्नमेन्टनि खामानि, जेरैबायदि लामा बानायनाय, दालां बानायनाय, न' मोननाय, बायदि बायदिफोरखौ बुंना लायो बिसोरो। बेफोर जाबाय सेन्ट्रेलनि फैनाय खामानिखा, बेफोरखौ मावथारनांगोन। सरकाराव मानो फैयो होमब्ला? बेफोरखौ मावनो थाखायनो फैयोना। मेन पइन्टआ मा? जोंनि डेभेलपमेन्टखौ जों बोरै लाबोनो हागोन? फार्स्ट अफ अल जों मा खालामनांगोन? स्टुडेन्टफोरखौ गोख्रों बानायनो हानांगोन, गोगोम बानायनो हानांगोन। सोलोंथाइखौ मेन खालामनो हानांगोन जों। सोलोंथाइखौ जोङो थिग खालामब्लासो जोंनि जौगागोन हारिया। जों ओरैनो इलेक्सन भटनि टाइमावल' फैनानै भट नांगौ होनना बिफैबाय थाबा जाया नङाना। जों मा खालामनांगोन? स्टुडेन्टसफोरखौ मोजां खालामनांगोन। जोंनि बर'फोरा मा मिथिगौ? दासिमबो इंलिसखौनो फरायनो हाया मोजां। इंलिसखौनो मोजाङै फरायखांनो हाया। अब्ला इंलिस बुंनायखौथ' बाद हो, बुजि मोननायखौथ' बाद हो। गुबुन जायगायाव खामानि मावनो फैब्लाबो जोंहा चान्सखौनो मोना जोङो। मानि थाखाय मोना? इंलिसखौनो रोङा जों फरायनो। कमिउनिकेसन जेबो माबा गैया, जोंहा रायज्लायनो रोङा। बेफोरबायदि नलेजखौ होनांगोन ना। बेफोरबायदि नलेजखौथ' डाइरेक्टलि होनो हाया मन्त्रि एमएलएफोरा, खिन्थु अब्लाबो मा खालामनो हायो? सोलोंथाइखौ गोगोम खालामनो हायो, मोजां खालामनो हायो। स्कुलफोराव नै दासिमबो स्कुलफोराव मोजां टिचारानो गैया। टिचार्सफोरानो गैया जेसेबांखिनि नांगौ। अब्ला बेफोरखौ मावना होनो हायो। बेफोरखौ मावथारनांगौ। मोजां टिचार लानानै फैनांगौ, मोजां इंलिसफोरखौ मोजां फोरोंनो नांगौ, मेथ्सफोरखौ मोजां फोरोंनांगौ। नै दिनैसिमबो मेथ्सखौ जोंनि सुबुंफोरा मोजाङैनो रोङा। साइन्सफोराव जेबो रुचि गैया, जेबो इन्टारेस्ट गैया जोंनि फरायनो। बेफोराव जोंखौ इन्टारेस्ट जागाय होनांगौ, अब्लानासो जों हारिखौ जौगानो हागोन ना। स्टुडेन्टफोरानो मेन दा। स्टुडेन्टफोरा नै गोबां सुबुंफोरानो क्लास 6, 7आवनो गारनाय स्टार्ट जाफिनलायबाय। आगोलाव एसे खमायदोंमोन, आं ध्यान होबाय थादों। दायो क्लास 6, 7आवनो गोबां गारनाय जादों फरायनायखौ। खायफा खायफाथ' क्लास 9आव फेल जाबाथाय गारोमोन, आरो मेट्रिक फेल जाबाथाय गारोमोन। नाथाय दायो मा? आरो क्लास 6, 7आवनो गारनाय जाफिनलायबाय। बेखौ एसे ध्यान होबानो जाबाय। सरकारल' नङा, बेखौ गोबां सुबुंफोराबो ध्यान होबानो जाबाय। गावनि बिमा बिफायाबो बाहेरायाव फैनानै जेबो लाब गैया। बाहेरायाव गोबां खस्थ' मोनो। जों दा नै बाहेरायाव फैनानै खामानि मावना जाबाय थादों। जोंहा दङमोन टेलेन्ट, जानो हादिया जोङो गेदेर सुबुं जोंबो जानो होनना सानदोंमोन। जुदि जोङो एसे एनै सरकारनिफ्राय हेल्प मोननायबा, बा एमएलएफोरनिफ्राय, एमसिएलएफोरनिफ्राय हेल्प मोननायबालाय जोङो माबा मोनसे जानो हासिगौमोन दिनैसिम। नाथाय जों मानि थाखाय हादिया? रां रुफा गैयिनि थाखायनो। बेनिखायनो सरकारा बेफोरखौ ध्यान होब्लानो जाबाय। 5 बोसोर सरकार सालायगोन, आरो नोंथांमोना बे इलेक्सननि टाइमावल' बेफोरबायदि भट नांगौ होनना बुंफैबाय थाबाथ' जाया। आन्धाधुन नोंसोरो ब्लाइन्डलि मेगन नोजोर जेबो होआलासिनो सापर्ट खालामनाया बे मोजां नङा। माब्लाबाबो सिंगोल मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामथारनो नाङा।
जाबाय जोङो स्टुडेन्टफोरखौ थिग खालामनांगोन। ओमफ्राय नैथियानो जाबाय जों स्पर्ट्स माने जोङो स्पर्ट्सनि लाइनाव थांहोनाय फुटबल गेलेनाय, क्रिकेट गेलेनाय, बक्सिं गेलेनाय, अलिम्पिक लाइनाव थांनानै गेलेहैनाय बा वेट लिफ्टिं खालामनाय जिखुनु गेम बेफोराव जों मा खालामनांगौ हायोबा जों मा खालामनांगौ जोंनि बिटिआरआवबो बड'लेण्डआवबो स्पर्ट्स लाइननि स्कुलफोरखौ खुलिना होनांगौ दा, गायसननो नांगौ दा बेफोरखौ। दानिया माथो बेफोरसो ना, बेफोरनिफ्राय जों गोबां गेदेर सुबुं ओंखारो। बेफोरखौ जोङो ध्यान होयोब्लासो जों दा जोंनि हारिखौबो जौगाहोनो हागोन जों आरो रां रुफानि टेनसन गैयाबो जागोन। बेफोरबायदि जों इनकाम खामायनानै जागोन बेफोरनिफ्रायसो। स्टुडेन्टफोराबो जुदि नलेजखौ मोनोब्ला बिजनेस लाइननि फैसा बोरै खामायनो हायो बेफोरखौ जुदि मोनोब्ला जों हारियाबो जौगाबाय, जोंहा रां रुफानिबो टेनसन गैया जागोन। ओरैनो नोंथांमोना साला बे इलेक्सननि टाइमावल' भट नांगौ होननानै गामि गामि गाख्रब माथो होबायलायनाय गाख्रबयोबा बिथिं जेबो जाया। नोंथांमोना मिथिखायो आं बेफोरबायदि बुंबासो नंखाय मिसा बाथ्राफोरखौ बुंब्लासो आरो पलिटिक्सनि ओंथियानो बेनोखा। बेनिखायनो बुंदोंमोन जुबिन दाया पलिटिक्स नकरिबो बन्द' होननानै। बिथाङाथ' रावखौबो सापर्ट खालामोन, सिंगोल मोनसे पार्टिखौ माब्लाबाबो सापर्ट खालामोन। कुइसन खालामनांगौ जोंनियावबो रायजो राजाफोरा, जोंनिबो गोबां भुल दङ थाइसे थाइनै रांनि थाखायनो ब्लाइन्डलि सापर्ट खालामो, बेफोरबायदि खालामनो नाङा। स्टुडेन्टफोरखौ सापर्ट खालामनांगौ, स्टुडेन्टफोरखौ जोङो जौगाहोनो नांगौ दायो, ओमफ्राय स्पर्ट्स लाइनखौबो थिग खालामनो नांगौ। ओमफ्राय ग्राउन्ड लेभेलाथ' बे जोंनि जाखानांगोन डेभेलपमेन्ट, स्कुल लामा बानायनाय, दालां बानायनाय, लामा बानायनाय बेफोरथ' जाखानांगोन, बेफोर सरखारनि खामानिखा। अब्लानो जों इण्डियाखौ डेभेलप खालामनांगोन ना बे सेन्ट्रेलनिफ्राय। सेन्ट्रेला माथामरिनिखौ बास दा माबाया मा दा स्टेट लेभेल बा बिटिआर लेभेल बे 6th सेड्युल लेभेलाव जोंनि बे स्टुडेन्टफोरखौ आरो स्पर्ट्स लाइनाव जौगाहोनाय, अब्लानो जों बर'खौ जौगाहोनो हागोन, जों हारिखौ जौगाहोनो हागोन। आसा खालामदों नोंथांमोना बुजिदों होननानै। सोरबा बुजिबो मोनस्लाबाखै जानो हागौ आं मा बुंदों। ओरैनो भटनि थाखायल' दावराव दावसि खालामफैबाय थाबा जाया होननानै बुंदों आं। नोंथाङा 5 बोसोर सरकार सालायगोन, जोंनि एसेबां भेलु गोनां जोंनिखौ लागोन, भटखौ लानायनि उनाव जोंनो मा होगोन? कुइसना बेसो आं साजेसनखौथ' होखाबाय मा खालामनांगौ स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो स्पर्ट्स लाइनखौ थिग खालामना होनांगोन होननानै बुंदों आं। नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम।